डॉक्टर सांग्रां ब्रह्मनि जोबोर बाख्नायजाथाव हाबा। जों मिथिगौ बे बुहुमा जोबोद समायना, नाथाय सोरबाया समायना बुहुमनि सोरगिदिं नुथायखौ गावनि मेगनजों उदाङै नायनो लुबैब्लाबो नुनो मोना। सुबुङा सुबुंखौ अननांगौ होननाय थांखिखौ सिगाङाव दोननानै आसाम फुटबल एसोसिएशननि नेहाथारि एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ रुनिखाता ओनसोलनि मेगननि बेराम गोनां सुबुंफोरखौ उदालगुरि जिल्लायाव थानाय बडलेण्ड नेत्रालया मेगन फाहामथाय मिरुआव बेसेन लायालासे गावनि अननायजों फाहामथायनि राहा खालामनानै होयो। डक्टर सांग्रां ब्रह्मनि बेबादि बाख्नायजाथाव खामानि मावनायखौ फाहामथाय लानो उदालगुरि फारसे थांनो ओंखारनाय रायजो राजाफ्रा डक्टर सांग्रां ब्रह्मखौ साबायखर बावो। लोगोसे डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि गोबां गामि गामि गिदिंनायाव माखासे बोराय बुरि आरो जाखांफुनाय गथ'फोर जाय मेगन नुथारै बिथांमोनखौ गुबुन गुबुन जायगायाव लोगो मोनबोदों आरो फाहामथाय लानोबो आखायाव रां गैया, बेफोरखौ नुनानै गोसोआव गाबखांनाय फैदों। बेनिखायनो मेगननि बेराम गोनां सुबुंफोरखौ बडलेण्ड नेत्रालया मेगन फाहामथाय मिरुआव बेसेन लायालासे फाहामथायनि राहा खालामनानै होदों। आरोबाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। जेब्ला गामि गामि बेरायबाय थादोंमोन, बिभिन्न गामियाव हाबदोंमोन, अब्ला बिभिन्न मेगनजों रिलेटेड बेमारनि कमप्लेन फैबाय थादों बा खोन्थाबाय थादों। सोरबा नुथायथारा, सोरबा एसे नुयो। दा बेफोर प्रब्लेमखौ खोनानानै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे मोजां हाबा मावनो हायो नामा सानबाय थानाय जादोंमोन। आरो दिनै गमामायैनो मोनसे स्टेप लानाय जादों। उदालगुरियाव थानाय बडलेण्ड नेत्रालया होननायाव जोङो बे दा गिबि खेबनि थाखाय 11 जन मोनसे टिमखौ मेगननि ट्रिटमेन्टनि थाखाय जाय सिरियासलि अपारेशन खालामनांगौ दङ, मेजर अपारेशन खालामनांगौ दङ, बिथांमोनखौ जोङो मोनसे टिम हरजेनबाय आरो आसा खालामो बिथांमोननि जिनाखि नुथाय, जिनाखि मेगननि नुनाय, बियो फैफिनो आरो जोंनि बे सोमखोर बुहुमखौ बिथांमोना गावनि मेगनजों नुफिननो हागोन होननानै मिजिंथिदों। मा अनखांनाय फैनानै नोंथाङा बे हाबाफारिखौ लानो गोसो? नङा, जेब्ला गामि गामि बेरायो, बोराय बुरि बा सोरबा जाखांफुनाय गथ'फ्रानो मेगना एकदम नुथ्रा, बेफोरबायदि बिभिन्न जायगायाव लोगो मोनबोदों। आरो ट्रिटमेन्ट खालामनोबो थाखा फैसा गैया, खरसायाबो बारा नाङा, 6-7 हाजार थाखा नांगौ, नाथाय बिनि थाखायनो ट्रिटमेन्ट लानो हाया। दा बेफोरखौ नुनानै एसेबाबो गोसोआव गाबखांनाय फैदों। आरो जोङो जुदि एसे एनैबाबो बिथांमोननि थाखाय मावनो हायाबा जोंलाय मानिथो बाहाय। दा बिनि थाखायनो बेखौ सानखांनानै जोङो बे स्टेपखौ लाजेननाय जादों। आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि प्रब्लेम मोनबावोबा आरो साफा बेट्स वाइज जोङो लांनानै बेखौ ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय थांखि लानाय जादों, जेसेबां हायो आवगायलांबाय थानो। बिथांमोना चेकआप खालामबाय थानांगौ, जेरावखि थाया मानो। सिभिल हस्पिटाल दं, अबा खाथिनि हस्पिटाल दं, फ्रि एखमबा आइ चेकआप जायो। दा बेफोरबायदि प्रग्रामफ्राव बा चेकआप जानायफ्राव लकेलफ्राव फैयोबा थांनानै चेकआप खालामनानै लानांगौ मेगनखौ, जाहाथे बिनिफ्राय गाज्रिसिन जाबावा। दा बिनि थाखाय बयबो एसे एवारनेस लाबोनांगौ। दा बेखौनो आंनि खावलायनाय। ইয়াত যিবিলাক চকুৰ মানে বিশেষভাৱে বেমাৰীসকলক লৈ আমাৰ ইয়াত লোকেল ৰুনিখাতা স্থিত বাসিন্দা আমাৰ ছাৰ ডক্টৰ सांग्रां ব্ৰহ্মদেৱে দুখীয়াসকল ৰাজ্যৰ অলপ সহায়ৰ কাৰণে যিবিলাকে চকুৰ বেমাৰ হৈ আছে তেওঁলোকৰ ঔষধৰ কাৰণে বা চকুৰ বেমাৰৰ কাৰণে যিবিলাক সুবিধা লাগে সেইবিলাক সুবিধা অপাৰেশ্যন ইত্যাদিৰ বাবে, ঔষধৰ বাবে আমাক আৰু মোৰ ছোৱালীও এজনী আছে, তেওঁলোকক মানে আজি ওদালগুৰিলৈ লৈ ডক্টৰক দেখুৱাই যিবিলাকৰ যি ঔষধৰ দৰকাৰ হয় আৰু অপাৰেশ্যনৰ দৰকাৰ হয় এইবিলাকৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ব বুলি আমি ইয়াত গোট খাইছোঁ আৰু আমি সকলোৱে তাত যাবলৈ এতিয়া প্ৰস্তুত হৈছোঁ। সেইকাৰণে ছাৰক, শ্ৰীযুত ডক্টৰ सांग्रां ব্ৰহ্ম ছাৰক মোৰ তৰফৰ পৰা আৰু আমি ইয়াত উপস্থিত বেমাৰীসকলৰ পৰা তেওঁক মানে বিশেষ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। এইখিনিকৈ মোৰ চমু বক্তব্য দিছোঁ। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टी, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।